आशीर्वादे सिनि प्रसानि आशीर्वादे थानसानि फानबाय बिनियाव सिद आसुफायो एवं अमन समाय दंनाय लुपुरंनि गाना सुसं बुजाय दंनानै ताइ जे सिनि लिमिटेड फंडनि बिसिंति सिनि लुपुरंनो बाहायके लुपुरंनि बाहायके सामु गाहाम खायमान मेनलि सिनि एडुकेशन सिनि वाट दैयो ताइ सिनि हेल्थ न सिनि फोकस दंनाय एवं बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंति जों जेसा सामु गाहाम खालामनाय जों सामु गाहाम खालामनायनि अमन समाय दं Sir, nung je notification no, the corruption semisi EM chong se, tai rogu pro chong se no, os lai full daman nai. Nia no saklai di kamu BC election pore. BC ba to tipramo. Sini planning omno sakase, mainly sini health, education, tai sini waktu समस्या ने तीन सिंग सामने एवं जे लिमिटेड फंड मामनी सिंग अमनि बिसिंग दिनो बुलु पुरनि बागै कामिनि बागै हामक्राइ सामु पाइने सिंग अच्छा 120 फर्स्ट इस मीटिंग न अमनि सिद्धांत लाने बुबागर अनेक बने मीडिया नि बिसिंग साख्लाइ देखा अमर सिंग फर्स्ट इस रिजन कतजन सबाई